गामियाव थानाय गोरिब गुन्द्रानि गथ'फोरखौ जों बुंदोंमोन प्राइभेट स्कुलाव फरायोब्ला फैसा बुरजा थाङो बे गामिनि सरकारि एलपि स्कुलावनो नाम लगाय। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा सरकारि स्कुलफ्रा बोसोराव गंथाम गंब्रै गंबा जुदि जोबस्रांनानै थाङोब्ला अब्ला फैबाय थानाय जेनेरेसनाव सरकारि स्कुलानो जोंनि बर' ओनसोलाव थानाय नङा नामा बिनि बागै गोबां बाथ्रा बुंलांदों। स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांदो। क'क्राझारनि बे गौरां पार्क खाथिनि जे बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेयाव जोंना बिपिएफ दोलोनि 94थि बे CWC प्रग्राम जादों। बेयाव बिटिसिनि मोनबा जिल्लानि आरो गोदानै हाबदेरनाय जे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला बे मोननै गासै 7था डिस्ट्रिक्टनि माने वार्कार्सफोरनि मोनसे जुथुमलायनाय जादों। जिहेतु 4 तारिखआव रिजाल्ट, बे रिजाल्टनि फिडबेकखौ लादों हाग्रामा महिलारि सारा। रिजाल्टआथ' ओरैनो मोजां जोबखा, थेवबो मोजांब्लाबो बेसेबां मोजां, बेसेबां भट मोनमारगोन बेनि सायाव फिडबेकखौ लादों आरो हाग्रामा सारा। मथा मथि वार्कार्सफोरनि जेरैबायदि फिडबेक एकदम भटार्स पार्टि इन्टारनेशनेलनिख्रुइबो खमसिन मोनबावगोन इउपिपिएलआ दा। बेबायदि सिटुवेसन जानानै दं जोंना, माने एकदम डाबल सेन्चुरि देरहाखागोन आरो गासिबो। 15था एनडि हिसाबै 15थाखा, इउपिपिएल 0। बेनोथ'ब्रा एग्जिट पलआ दाख्लै निउस लाइभना जेरैबायदि होदों एकदम कारेक्ट कनफार्मखौ होदों 99.99। आरो जोङो नङा, आङो जेब्लानिफ्राय राजनितिकआव एन्ट्रि जादों 3 इलेक्सन मोनबोबाय, बेयाव निउस लाइभआ जेरैबायदि एग्जिट पल होयो एकदम 99.99 एक्युरेसिखौ होनो हायो। बिराद मोजां मोजां भट लानानै जों देरहाजोबगोन 15था एनडि हिसाबै। इउपिपिएल गैयाले, बे इउजि ब्रह्मआ लाजिख'नो हायैनि नों फेसबुक पस्ट होदों बियो 4 तारिखखौ नेदो होननानै। डेट मिन्स माने 4 तारिखनि उनाव गोमाजोबदो होननाय जादों इउपिपिएलखौ इउजि ब्रह्मनि मथेबा। 0। आरे इउपिपिएलखौ दानि दिनाव माबायदि सानो मिथिगौ रायजो राजाफ्रा नुबानो इउपिपिएल लिडारफोरखौ? बे बिजनि बङाइगाव बे राखालदुबि दंना, बे दालां दंना, बे दालाङा बबेजों थांगोन बेखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा मिथिया। थिग बिदिनो इउपिपिएल दोलोखौ नुबाबा प्रमद बर' बा सोरबा लरेन्स इस्लारि इउजि रोनगोरामोनखौ नुबा, दिपेन बर'खौ नुबा बेफोरबायदिसो नुयो। माने रायजोफ्रा कनफिउस जायो। बे राखालदुबिना दालाङा सानजा थांगोन ना साहा थांगोन हमनो हाया। सोर इन्जिनियाराबा बानाया दा इउपिपिएलनि बा प्रमद बर'नि दा स्टेटासा बिदि जानानै दं, मोनजोब देरहाया। बुंनायाव बिराद गोदै गोदै बुंगोन सोलास्लिबलायनानै, खिन्थु जाया, देरहाया, मोनसेबो देरहाया बिसोरो। इउपिपिएल 0। बे हाबाना दानो बोरै दानख'ला जोबनानै दाने हास'ला जोबनानै, माने सोरबा सेंग्राफोर सिख्लाफ्रा मालाय माबाला जोब्बाय, मा होनो रिल्स बानायलागासिनो। ओमफ्राय सोरबा सोंहरदों गोसथोनायखौ मोनमारदों ना मोनमाराखै होननाय। गैया, सासेबो मा प्रप'जखौनो हराखै, ओरैनो नायनानै मजाल' लायो। बेयाव टेनसनसो जाबावबाय। मालायफ्रा एडभार्टाइजमेन्ट होबा बोरायफ्रानो गोसथोनायखौ मोनो, हिनजाव मोनो। गैया, आंनो रावबो हराखै। बिराद लाजिबाय आङो। बिमा बा बिफाखौसो नायहोनांसिगोन बादि मोनबाय आङो। हाबायाथ' डिसेम्बराव, दाख्लै अमा मानै लाबोखाबाय बिमाया। माने ओरैनो बारा गिदिरबो जाया आरो, सैमा मिन्थियोबाबो जेनेबा एरियानिखौ लानानै खुंगोनथ'। अमा मानै बायखाबाय, बिमाखौ नायहोनोसै आं साइनै नैबे रिजाल्टनि उनाव। फुरा डिसेम्बराव हाबाया कनफार्म। थानो हाला, एकदम बारे बयबो बुंजोबथारबाय। मानो दाबो हाबा जाया, जानोसै डिसेम्बराव। खिन्थु रावबो प्रप'ज हरथाराखैलै, बिराद लाजिबाय आङो। मालायफ्रा बोरायबाबो एडभार्टाइजमेन्ट होबानो मोनो, आंहासो सेस। बोसोराव गंब्रै गंबा जोंनि बर' फरायसालिया जुदि जोबना थाङोब्ला बबेबा बोसोराव माने जोबहैगोन होननानै एसे माने सानदों आरो। बबेरालि ओनसोलाव आरो फैगोन बोसोराव गंसे गंनै माने थांबावनो हागौ आरो। दासिमहालागैथ' गंब्रै गंबासो थांबाय आरो। गामियाव थानाय गोरिब गुन्द्रानि गथ'फोरखौ जों बुंदोंमोन प्राइभेट स्कुलाव फरायोब्ला फैसा बुरजा थाङो बे गामिनि सरकारि एलपि स्कुलावनो नाम लगायनांगौ होननानै। गामिनि बे सरकारि एलपि स्कुलाव होनायब्ला गाननाय जोमनाय, जाहोनाय लोंहोनाय गासै बिथिंनिफ्राय जों सरकारनिफ्राय फ्रि मोन्दोंमोन, नाथाय बेखौ बुजि मोनासै। आं बेखौनो माने मा बुंगोन, स्कुल बे बाथाबारि एलपि स्कुल जोबलांनायनि जाहोनखौ गुबै होननानै सानना लायो। बन्द' जानाया नैबे
जिनि दाननि आनजादखौ रिजाल्ट होखांनायनि उनाव साथाम दंमोन सानैया गलांबाय आरो सासेया दंमोन थाखोनियाव फरायबाय थादोंमोन दा बिथांखौ मास्टरा ओरैबायदि बुंबाय नोंसिनि स्कुलाथ' बन्द जानांगौ होननानै आं अर्डारबो मोनाखै आरो आं माबा बुंनोबो हाया दा मास्टरा साननानै ओरैबायदि बुंबायनो गथ'नि गार्जेनखौ आं सासेल'खाय माने थांनो गोसो गैला नों गथ'खौ बे बाथाबारि गुदि फरायसालिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै गुबुन स्कुलाव मुं लगायथांनो होनना बुंनायखाय गार्जेना बिनिफ्राय ट्रेन्सफार सार्टिफिकेट लांनानै गुबुनाव मुं लागायहैबाय अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब